खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो एसे मोजाङैनो दङ ओमफ्राय लास्ट ब्लगाव नोंथांमोना नुदोंमोन जे जोंना रिधिमाया बिराद लोमजादों नै दासिमबो गायाखै गुस्थियावहाय दोरसोन बेरनाय बायदि जादों आरोना जानो हायाखै ओंखायनो गाबगासिनो दं गथ'आ थै ओंखारलायदों दिनै जोङो बेखौ देखायहैलायनोसैलाय आरो नै अन्थाव बाथाव जागासिनो दङ आरोना मानसिया मैया हरसेथ' बिफाया उन्दुनोनो मोनासै बेखौ लानानैनो माने जिरायनोबो होआ माने गावनि पजिशना मिलायाबानो बोराबो आरोना गाबो हरसे जाबाय उन्दुनो मोनाखै बाट नै सानावबो नायनोसै मा खालामनो हाया दायो उन्दुनो मोनगोन ना मोनाथाय बिफाया र' आं नोंथांमोननो देखायनो मारै जादों बिनि गुस्थिनि हालोदा अन्थाव बाथावनो गुस्थिया सेस ओंखारजोबदों मारैबानो थै ओंखारबाय जानो हायाखै बियो दोरसोन बेरदों नालाय मा रिधिमा खानाय नोंथां Ridhima गोसो गैथ्रायसैबो मैया हराव आंहाबो नै मुग्रु मुसे सिखारना फैना बाथरुमावहाय नै बायरायावहाय गोलैबाय आखाया नै ओरै जाबाय आरोना आलौदों बाखि जेबो जायैखायसो आरोना सासेया Taneesha उन्दुदों नोंहा मोजाङैनो मोखां सुनांगोन दायो जोङो रिधिमाखौ लानानै थांसै हमियावहाय गुस्थिखौ देखायहैनोसै आरोना माबाफोर फुननायफोर मोनोबा लाबोफानोसै नै दायो एसे मोजां मोनदों मानसिया गेलेथ'दों आरोना नै गुस्थियानो गोजा जाजोब्बाय अन्थाव बाथावनो गेलेदों आरो बियो दायो एसे मोजां मोनबाय ओमफ्राय आइ बेरनायाबो बेलन्थि बेरनायाबो एसे स्र' जाबाय आरो सासेयाथ' दुस्थ'थार थांनानै फैग्रोनोसै मामा नोंना दे माइसुम बेरजोब्बाय ओरैबायदि गेलेनाया नै आयै नै माइसुम नै माइसुम बेरजोब्बाय नोंहा पाउडार लाबोनांसिगोन दायो माइसुम दायो नै सानैबो आराम उन्दुनानै दङ आरोना दुगैखांनानैहाय दिनैसो थुखैबाय रिधिमाखौ बांद्राय नङा बेबो दै गुदुंजों एसे थुखैबाय आरोना माने खर'खौबो गिलिर मोनबाय थायो नालाय बिदि दुगैयाबा आरो सानफ्रोमबो दुगैनाय गथ' ओंखायनो थुखैबाय आरोना ओमफ्राय फुननाय मुलि हरदों गुस्थियावहाय दाहाय फुननानै होनोसै आरो जोङो एल'पेथिक लायाखै हमिय'निनो ओंखायनो जेबो टेनसन गैया आरोना Taneesha बिराद दुस्थ' जाथारबाय बियो नै हमथानोनो हाला बेखौ मा खालामदों नोङो सेस हाया सिगुरा नोंना ओइ Taneesha पाका मिस्ट्रि ओइ नै नायलाय खुरख'जोबदों सेसहाय बेखौ हमथानो हाला हमथाबाबो दायसो जाथारो मोस्रोम अरजाबायबा मिन्थिला दे Taneesha Ridhima ओइ सना बेयो एसे साफा जाबाय आरोना लोन्थिया गाबायानोसै आरो खिन्थु दुरबल दङ मानसिया ओंखाम जानो हायाखै नालाय ओंखायनो नै माइसुम बेरलायलायनाय गेलेबाय बियो नै जा माइसुम बेरबाय नै बिदि साफा खालामबाय थानो हायाथ' मामा मैला जाबा 1 2 3 मामा माइसुमा आयै माइसुम ओंखारलायनाय गेलेबाय ओइ लांफैद' सुवा लांफैद' आं मिथिला नै जों दायो बेरेफुंजानि रिधिमाखौ जन्दिस जारिनानै लायनोसै जन्दिस दङ नामा थांनायनोसै आरोना मानसिया लोमजायाखै नालाय खर'खौबो थिखोनो हायाखै बायदि नुदों जोङो ओंखायनो जोङो जन्दिस जारिनानै लायनोसै फुङावनो नै हामलाय लांबाय गथ'आ सासेयाथ' दुस्थ' एकदम फुङावहायनो बिब'खौ खानाय बोसाबबाय उन्दुदोंमोन मालाय गाबबाय बेरेफुंजानि खनथाम खेबगायनो बिबिखौ नङा सना नङा बेङाखै बियो दासो सिखारखादोंना मामा हामसिगोन सना लोखि थाव गोथां लाबोआखैमोन जोङो ओमफ्रायनो थाव गोथां बायबाय ओमफ्राय थास' बिलाइबो लानांगौ आरोना थास' बिलाइखौबो खानोसै लामानिखौनो मोनथियामोन नालाय बिदि नांगौ होननानै ओंखायनो जोङो लाबोहैयाखैमोन ओमफ्राय जोङो बेहाय हाबनानैसो माने बेखौनो खादो दे गांब्रै खादो मोनथियाखैमोन नालाय ओंखायनो खाबोआखैमोन आरो नै दा बेहायनो लामायावनो दङ मेरला ओंखायनो बेयावनो खानोसै खाहैदो नोङो मोजां गांब्रै लादो फुलादों बेखौ मोजां नायना खादो ओमफ्राय माना दे
ओमफ्राय बेनो जोंनि स्कुलमोन गोदोनि स्कुल आइया बेयावनो मावो इउएन एकाडेमि मोजाङै देखायहरनो हायासैलै बेयो हायार सेकेन्डारि जागोन ना बेयो हायार सेकेन्डारि बे खिथायावनो दङ जेराव जारिनो लाबोदों जोङो दिक्कियाव सोदो सि खालामो नामा लालाय खस्थ' मोनथारबाय गथ'आ खस्थ' मोनथारबाय माबाया खानाया बेयावनो आरोना गुफुरा दंमारोसोनो ओमफ्राय जोङो नै तानिशाखौबो जारिनानै लांखानोसै खनसेयावनो मामा हामसिगोन हामसिगोन बेजों जाथ्रा मामा हामसिगोन खर' थिखांनो हायाखैना बेयो खस्थ' मोनथारदों आरो हामगोन मामा हामसिगोन बिसोर दुस्थ'थारलै जोंना र' नम'हाय दे लोमजानाया हामथों आरो आइले मालाय आइले नम' हामदो रिधिमा टेनसन दे खुलुमबाय ने दायो जोङो नै लावदुम फिथा लांनो फैलायबाय स्टेशनथिंजाय सावो नालाय दाखालिबो लांदों जोङो बे जाहैबाय जोंनि खैराबारि स्टेशन बेहायनो गाखोयोमोन आं गोदो ट्रेन जेब्ला क'क्राझार थाङो गुवाहाटि थाङो जुदि ट्रेनजों थांनो गोनां जायोब्ला आरोना लायदो नों अनलाइन लागोन ना लायाथाय नै रिधिमाया दासो एसे मोजां मोनलायबायदां हरावसो जाखाङो लोमजानायानो गेलेथ'दों दसे बांद्राय जंखायनोबो हाया गाबो नै बेहाथ' बेनाबो एसे ओंखारदों खिन्थु बेना बांद्राय एफेक्ट जायाखै खोमा देहायावहाय माइसुमासो जि ओंखारबाय ना मामा आमाइजों गेलेथ' दे आमाइजों गेले जोंना रिधिमाया लोमजानानैहाय एसे खें जाथारबाय नै बायहेरायाव थांनो लुगैदोंनो ओंखायनो जोङो न'आव जेरै दङ बिदिनो ओंखारबाय दायो जोङो अबाव थांगोन मोनथिया लामा थांसै आरो दासो नै गारियाव गाखोनाय लोगो लोगो सिरि ओमफ्राय आंहा गय जाबावबाय उनथिंजाय सासेयाबो दङ गारि गाखोबाथ' मोजां मोनखायो बिसोरो माथो होनबावनो उपाय गैया गथ'फोरनि खुसिनि थाखाय खालामनांसिगोन बिदिनो दे गेलेदे दे जेबो नङा नों खोनाखै मामा गोसाबो होनजाला दाना गोसा होनबा गावखौ रायो सानो आरोना दे गेले मामा दे गेले नै बेयो जाहैबाय हिरिम्बा बाथौ थानसालि समायनाथार सिङावहाय रिधिमाया सिरि दङ जोंना उन्दुनो नागिरदों रिधिमाया नङाबाथ' दावराव खालामथारो जोंना रिधिमाया बाट नै दा देहा गाज्रिखाय सिरि राजानाल' गस्लाया मोजां खिन्थु बेना गामसा मोजां नङा बेनाबो न'नि ड्रेस गोजा आयु माने जों ओरैबायदि रायलायदों आरोना माने बखालिफ्राबो माने बेबायदि गाननानै थाङा खोमा होननानै आरोना मोजां गानो बाट ना जोंना गथ'फ्रानो राजधानि एक्सप्रेस नालाय उपाय गैया जाबायदि दङ नोङो बिदिनो गाखोनानै फैनांगोन आरोना बाट बेरायनो थांबाथ' आलदा खोथा अबेबा मोजां जायगायाव थांबाथ' आलदा खोथा बाट ना जोङो न'नि मानसिनावनो फैदों नालाय माने लामासो फैनायनि खोथामोन बाट फैयै जोङो न'नि मानसिनावहाय सहैनोसै आरोना ओंखायनो जोङो बिदिनो जानला मोनलानो फैबाय आरो माने दायो आङो बांद्राय खराबो गोसाबो रायलायनो हाया गोसा रायलायबानो एसे दाय जायो आरोना सासेयानो आं बाना लादों नालाय ओंखायनो लासै रायलायबाय सरि दे मामा रायलायला दे खेजेङा जादों बयबो जाखायो बिदिनो जोंबो जायो उन्दै गथ'आथ' आरो बुंनोबो हायाना जोंथ' बुंनानैहाय एसे गोसोखौ सान्ति खालामनानै लायो नङा होमबा बाट गथ'फोराथ' बुंनोबो हाया मानोबो हाया मा लुगैदों मादों जानोबो मा लुगैदों सालायखौबा मारै मोन्दों बेफोरखौ फोरमायनो रोङा उपाय गैया दायो जोङो एजिउम खालामनानै लानांसिगोन आरोना गथ'फोरा बेखौ लुगैदों मादों होननानै दायो उन्दुबाय माने बेखौ फारसे आखाइजों नै थाफ्लियावहाय बुंनांगौमोन आरो आङो केमेरा लादोंमोन नालाय ओंखायनो हायाखैमोन दायो राजा केमेराखौ हमनायनि थाखाय आं बेखौ दायो बिदि खालामनानै फुथुनो हाबाय आरो मा लाबोखो आं चिप्स लाबाय चिप्स जानाय नालाय
बिस्किट जागोन दे बेखौनो जायो बियो स्कुलावसो दङ नामाथाय मोनथिला आरो नै स्कुला बेना केरानि स्कुला सफैबाय जोङो मादैमोननि नै दासो एसे गेलेदों नै गोदान जिनिस मोनदोंना कालारफुल ओंखायनो गेलेदों सानैबो सिख'लायगासिनो दंमोन दहाय दा बियो लानानै गेलेगासिनो आरोना कालारफुलबा बिराद मोजां मोनो गथ'फ्रा मेगनाव नांखायोना मादैनि बियो मादैनि लाना थांखानोसै नामा मादैया दा फैनानै गाबबाय थाथोंसै दा एखे बुस्थु नांगौ जालायबायहाय नै गिदिङो वाव नै फिफाखौ नुबायना नै मामा नै रिधिमाया बिफाजों बामजानानै गाइखेर लोंगासिनो दङ आरो सासेया ओरैजाय दङ मा जादोंथाय नै सफारि जागासिनो दङ गसंनानैहाय मा जादों सफारि गोथाव गसंनानै जाबावो गोथाव मामा गोथाव गोसोआ एकदम बेहायसो गोसोआनो मोजां नंथारा रिधिमाना गेलेनोबो गोसो जायो ओमफ्राय गेलेनो हाया दे आं रायलाया जेबो होना दाय जायो एसे खेजेङा जादों आरोना नै आंना गोलैनाया बर' लिनसो लागायनानै लालाबायबाय आङो माने एसे बुदों आरोना ओरै माने जिरायनानैहाय ओंखामखौनो जानो हाला आङो ओरै माने नारथाबनो हाला आरोना नारथाबबानो सायो गरमथार बोथोरा आयु गथ' गोनांफ्रा जेराव मेरावनो बिदिनो थांनांगौ जायो मोजांखौनो गाननो मोनला मा जानांगौथाय फुजा फाथालबाबो बेरायनो मोननाय नंला आरो मोजां गानबाबो मालाय मा जानो दसेनो मैला जाखायो गथ'फ्रा माने एसे खें खालामगासिनो दंमोन ना गाबगासिनो दंमोन ओंखायनो गारि गाखोब्ला मोजां मोनो नालाय ओंखायनो गारि सिङाव थाबाय थाबालाय माथो जानो ओंखायनो गारिखौ सालायनानैहाय लामा फैबाय थाबाय फैनानैहाय जोङो नै मादैमोननाव सफैबाय आरो ओमफ्राय मादैमोननिफ्राय जोङो दायो नाबो लानानै थांसै लकेल ना फिसा आयौ मा बिलाइ गोलैनायखौनो माबा मोनसे दङ सानानै गिबावबाय आङो ओमफ्राय नै दायो गथ'फोरखौ मादैमोननावहाय दसे ओरैनो बेरायनो लाबोबाय गोसोफोरा एसे मोजां मोनो खोमा साननानै गथ'फोरा बेरायब्ला मोजां मोनो नालाय आरो माने नेचारा ओरैबायदि माने पावारफुल जे माने मोजां माने ग्रिन नुबाय थायोब्ला गोसोफोरखौबो सान्ति मोनो नालाय बिदिनो माने गथ'फ्राबो अबेहायबा लाङोब्ला मोजां गोदान जायगा नुयोब्ला मायोबा गोसोखौ सान्ति मोनो आरोना जोंबो देहाया गाज्रि जायोब्ला अबावबा बेरायनो थांबाथाय गोसोखौ मोजां मोनो नालाय उन्दुनो लुगैदों मानसिया दायो जोङो साहा लोंसै नै गोदैना गोबाब जाखो बेलाय गोदै साहा गोथाव मोनथारबाय नामा बेलाय गोथाव मोनथारबाय ए गोमोन ना गोदैदां गोथावथार टेस्टि ए ओंखायसो बेगरखौ नाङा जादों गोथाव मोनदों बियो सासेयासो मोनजाला लोमजानाया गोथाव मोनदों मामा तानिशा गोथाव टेस्टि जानायाव डिस्टार्ब मोनदों मामा आं सोंनायखौ टेस्टि नै बिसना बिस्किट बेखौ मा होनोमोनलाय कुकिस गोदो उन्दैयावसो बिराद जायोमोन बिदि सायाव सोमैनो दिनै गोसोआव फैलायबाय नै दायो सिरि थादों बिफाया उन्दुबाय नालाय ओंखायनो आंबो सिरि रायलायदों आरोना गोसा रायलायबानो दाय जाथारो नै मारै लोंनांदों बिफाया गथ'खौ लानानैहाय मावहोनोबो मोना मावबानो दाय जायो माने स्टेचु जानानै थानांगौ आरोना जाय पजिशनाव लादों बे पजिशनावनो थाबाय थानांगौ आरो जुदि गावनि पजिशननिफ्राय दोरोदोब्ला महाभारत जागोन आरो बिराद जानो हादोंसो जेन नारेंखलखौ गोथाव थाङाखै जेबो गोथाव नै खांख्राया आंथ' रोङानो सायनो जायो जानायालाय न'आवहाय खांख्राइ बाथोन माइसुन्द्रिजों गोथाव जाथारो दा सायनो मानसि गैयाना सायना हरखाबा जायो गावहा जेखौबो थिनखायो लाङोबो लाङो जेखौबो थिनो नामा नाया नै सायनानै दोनखानाय बेखौ लाना थांसै जोङो एसे गोदान मानसि बामनायखाय जा नायदावगासिनो सोर बामदों होननानै आबौ गस्लायाथ' माराम गानखादों थाइगिर नांगौथ' आरो लांबावनांगौ साननानैहाय लामायाव जे थाइगिर बिफां नुबोदों
माने ओरैबो होनो आरोना थाइगिर फिथाइखौ जुदि बिसनानि सिङाव दोनोब्लाथाय बे आइफोरा बेरा होनो आरोना जोंहाथ' न'आवहाय होनाय दङ हजों न'आवहायबो हैनांसिगोन आरो आङो थाइगिर फिथाइखौ जा एसे दंमोन बेखिनिखौ जाबाय ओमफ्राय नै तानिशायाबो जाबावबायसो दिनैना गोथाव मोनदों मानसिया बिबाय थाथारदों सुखौ नायै नायै होबाय आरोना दासो एसे ओंखाम जाबाय गथ'आ बेबो मालाय दौबा जानो नागिरा गावसो जागोन दे जा मामा जा ना होबाय नाखौ जानो खालामबाय नालाय ओंखायनो होबाय लोमजानाय मानसिना जानो लुबैयो बिनानावखौबो जानाय नुबाय नालाय दे जालांजोबनोसै खियारा मादैमोनानि नाखौ ने नैबे गोजा गोजा जिनिसखौ नुदोंना नोंथांमोना मिथिदोंना बेयो मा फिथाइ बेयो जाहैबाय गय देदेरे जानो गोथावथार आरोना जानायदो बिगुरखौ जिरनानै जादोब्रा नङा बोरायबाथाय नोङो खावनो गोनां जायो जाजाया जाया बिगुर जिरनांगोन दा गोदैथार गोदैथार बिगुर जिरनांगौ बेखौ गयनि बिगुर बायदि बोरो सिङावहाय माबा थाबावो दा नै राजा बिगुर दंबावो नों बेखौनो जागोन नामा आरामसे खावबावनांगौसो गोदो गोरलैयावबा जानो हायोमोन आरो डाइरेक्ट दा मोनबायना मामा गय जायोना आमफाया गय दै लोंबायना बियो दे जादो गया जागोन ना जायाथाय जाहोनायनि र' नै जोंहा फैनाय मेरला जिनिस मोनलांबाय जारि बिलाइ फाथै थाइगिर खांख्राइ बेबो सायनानै हरखानाय ओमफ्राय ना फिसाखौबो लाबावबाय ओमफ्राय थास' बिबारबो दंबावोसो ओमफ्राय नै गय देदेरेबो मोनबावबाय माने लाब जाबाय जोंहा फैनानैहाय मैगंखौनो लांनो फैनाय बायदि जाबाय आरोना ओमफ्राय उन्दुनो ओंखारफिनलायबाय खोमा खर' गिलिर मोनदों दे गाबोन गासिगोन दे मामा गागोन बा फैयोबा फैयो नै गस्लाबो बिबावोसो जोंहा चेन्ज खालामजोबना लाबायना दिनै जाया गस्ला मैला खालामजोबना लाबाय आरो गानबोदोंमोन मैलाखौनो गानबोखादोंमोन नालाय ने आलासि जानो फैनाया ड्रेसबो लाङो आलासिथ' जानो फैयाखैमोन जोङो माने लामा फैनाया मा लाब जायो नुदों ओंखाम जानो थिनदोंमोन ओंखामखौ जों जालांला मानो होनबा गथ'फोरनि जाग्रा लाबोआखै खिन्थु बेवहायबो गथ'फोरा जाबाय देसाय जाबाय दायो थांसै जोङो कियाराखौ नेदों कियारा फैबानो थांसै जोंहा कियाराया मोनफैबाय स्कुलनिफ्राय हेल' दिनै मा सोलोंबोखो इंलिस बर' सानखान्थि ए हाजोबखायो ने गुड गार्ल नै मादै फैबाय मादै फैबाय मादै लिंहरदों मादै मोननिफ्राय सफैबाय जोङो ओमफ्रायो दायो नै साहा लोंगासिनो दङ साहाखौबो फाला बदलसो लोंनांगौ आरोना जोंना राजाया दायो न'आव थांथ'सिगोन माने गाबोनहाय गुवाहाटियाव थांनांगौ दङ आरो लोगोसे आइखौबो लाबोफासिगोन गाबोन गुवाहाटिनिफ्राय बाजैमोननाव दंहैयोमोन नालाय आइया दायो बियो थांसिगोन थांनोथ' गोसो गैयामोन बियो बाट ना खामानिबो दङ नालाय ओंखायनो थांनो नांगोन आरो बाबायाबो हारसिं दङ प्रेसार गोनां मानसि हारसिङै दोननो हाया नालाय गोबावबो जाफैथारबाय बाबाया आरो हारसिं थाबाय थानाय जादोंना ओंखायनो दिनै थांसिगोन बियो जोंना जारिनांगौ दंबावो नालाय आं थालांसिगोन आरो हजोंबो मानसि गैथ'वा नालाय ओंखायनो दायो बियो रेडि जाखाबाय गथ' सासेया उन्दुनानै दङ सासेया सिरि मोननानै दङ आरोना ओमफ्रायो ब्लगखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय बिनि सिगाङावहायनो बयखौबो थेंक इउ लास्ट ब्लगावहाय बयबो रिधिमानि हामनायनि थाखाय प्रे खालामनानै होनायनि थाखाय उइश खालामहरनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं गासैखौबो रिप्लाय हरनो हायासै मानो होनब्ला आङो गथ'फोरजों बिजि थानांगौ जादोंमोन नालाय ओंखायनो बाट थेंक इउ स' माच उइश खालामहरनायनि थाखाय आरो दायो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय